आङो बिबिसिखौ बर' बेप्टिस्ट कन्वेन्शन बिथांमोनखौ साबायखर बावदों जे एसेबां गिदिर मोनसे मेगा इभेन्ट मेगा प्रग्राम सेलिब्रेशन बेवहाय आंखौबो बाहागो लानो खाबु होनायनि थाखाय आरो गुबैयै बिथांमोननिसिम आङो साबायखर बावो जे जोबोद डिसिप्लिन भाबे अर्गानाइज खालामनानै हाजार हाजार सुबुंनि नुजाथिनायाव बेवहाय बे हाबाफारिखौ लादों आरो दिनैनि समाव बियो जोबोद गोनां मानोना हारिखौ आवगायलांनांगौब्ला जोंनि सुबुं माहारिखौ मोनसे डिसिप्लिनजों मोनसे अर्डारजों लांनांगौब्ला धोरोम आफादफ्रा गोख्रोङै खामानि मावनांगोन आरो सुबुं समाजनि गेजेराव गोजोनखौ लाखिनांगौब्ला धोरोम आफादा खामानि मावनांगोन जेराव सोलोंथाइया जेराव साइन्स एन्ड टेक्न'लजिया सुबुं माहारियाव गोजोन लाबोनो हायाब्ला डिसिप्लिन लाबोनो हायाब्ला बेखौ धोरोमनि गेजेरजोंसो बे डिसिप्लिनखौ लाबोनो हायो आरो जोंनि हारियाव दिनै बे डिसिप्लिना जोबोद गोनां दा बेनिखायनो बिबिसिनि जि कन्ट्रिबिउसन बिथांमोननि खामानि मावबोनाय बेखौ आं जोबोद साबायखर बावो आरो फैबाय थानाय समावबो बिथांमोना बे डिसिप्लिनखौ लाखिलांबाय थागोन मावलांबाय थागोन होननानै आं सानो गुबैयै नैबे समाव गोजोनजों लोगोसे पिसजों लोगोसे समाजाव आरोबाव माखासे खामानि मावनांगौ दङ जेरै जोंनि लाइमोनफोरनि गेजेराव ड्राग्स जानाय मोनसे थासारि फैदों बे ड्राग्स जानाय थासारिखौ कन्ट्रल खालामनांगौबा धोरोमनि फारसेनो जोङो गोसो होनांगोन एबा धोरोमनि गेजेरजोंनो डिसिप्लिनखौ लाबोनांगोन दा ओंखायनो हारिनि गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनो थाखाय आं बिथांमोनखौ खावलायो आरो हारि जौगानायनि जि मोनसे गोलाव समनि रिभलिउसन जाबाय थादों दिनै बे रिभलिउसना मोनसे समाव फिनिशिं जाबोगासिनो दङ बिनि उनाव हारि दानायनि जि एजेन्डा बे एजेन्डायाव जाहाथे बिबिसिनि गासैबो दैदेनगिरिफोर सोद्रोमा बिथांमोनाबो गोसो होयो आं बेखौ खावलायदों आं सोंथि खालामो दानि इयुथ्सफ्रा फ्राय जिखि धोरोमाव थाया मानो माने इसोरजों माने बारा गुरुत्व होला गावबा गाव माने गोसो बायदि सोलियो सार बिदि मा एडभाइस होयो बिनि थाखायनो आं बुंदों जे नैबे समाव जि डिसिप्लिनखौ लाबोनो थाखाय धोरोमनि फारसे जोङो सांग्रां जानांगोन आरो धोरोम आफादाव थानाय जोंनि जिखिनि बिबानगिरि दैदेनगिरि बिथांमोनाबो जिखिनि प्रग्रामफोर सेट खालामो जिखिनि हाबाफारिफोर लायो बेवहाय लाइमोनफोरखौ बोरैहाय माने बेवहाय लाफानो हायो बिनि थाखाय एजेन्डा जों लानांगोन मानोना स्कुल कलेज इउनिभार्सिटिफ्राव गोजोननि बाथ्रा समाज फोसाबनाय माहारिनि माखासे जिफोर अर्डार माखासे डिसिप्लिन बेफोरखौ लाखिनायनि बाथ्राफोरखौ फोरोंनाय जाया जायनि थाखाय मोनसे समाव थांनानै जोंनि लाइमोनफ्राबो ड्राग्स जानाय जुवा गेलेनाय गाज्रि थासारियाव गोग्लैयो दा ओंखायनो जेसेबां हायो एज माच एज पसिबल जोङो बै लाइमोनफोरखौ गावबा गावनि फोथायनाय लाइमोनफोरखौ जोंनि हाबाफारिफ्राव लाफानो थाखाय आङो खावलायो आरो लाइमोनफ्राबो बे धोरोमनि सिबिनाय हाबाफारिफ्राव जोङो थाफादेरनांगौ मानोना जोंनो जुदि पिस गोजोनखौ नांगौब्ला गोसोआव सान्तिखौ नांगौब्ला जोङो इसोरखौ गाबज्रिनांगोन इसोरखौ सिबिनांगोन आरो गोथारथिखौ अरायसम लाखिनांगोन